खुलुमबाय एडुकेस बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। आं अमृत खेरखातारि फंबाय बिनानावमोन फिन दिनै सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैफिनबाय। नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो, दामखावना हो, बुखावलाबायना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोयो आरो आं आपल'ड होनाय भिडिअफोरखौ सिगाङावनो नायग्रोनो हायो। फै फंबाय बिनानावमोन बिदिब्ला सोंनाय फिननाय आयदाखौ जोङो जागायलांनोसै। दिनैनि गिबि सोंथियानो जादों उदांस्रिनि उनाव आसामनि गिबिसिन गिबि मन्थ्रिया सोरमोन? उदांस्रिनि सिगां गुबुनमोन, उदांस्रिनि उनाव जों बुंनो हायो गपिनाथ बरदलैयानो आसामनि गिबिसिन गिबि मन्थ्रि एबा चिफ मिनिस्टारमोन। एसिया हादोरमानि देरसिन थालिर हाथाया बबेहाय दङ? एसिया हादोरमानि देरसिन बानाना मार्केट एबा थालिर हाथाया आसामनि गवालपारा जिल्लानि दरंगिरियाव दङ, दरंगिरि थालिर हाथायाव। भारत हादराव मा रावखौ बांसिन बुंनाय जायो? भारत हादराव हिन्दी रावखौनो बांसिन बुंनाय जायो आरो हिन्दीखौनो राष्ट्रीय भाषा होननाबो बुंनाय जादों। आसामाव इंराजिखौ नागारनानै एबा गारनानै मा सोरखारि राव बाहायो? गासै मोनथाम रावखौ बाहायो। बे जाबाय असमिया, बर' आरो बांला। बे मोनथाम 8 शिड्युल लेंगुवेजखौ जोंनाव बाहायनाय जायो। जोंनि हादराव मा हादोरसायाव साना ओंखारग्रोयो? जोंनि हादराव अरुणाचल प्रदेशआव सिगांग्रो साना नुजाग्रोयो, दं भिलेजाव बे नुजाग्रोयो। बर'नि आबुं रावखान्थि बिजाबखौ सोर सुजुग्रोदोंमोन? बर'नि आबुं रावखान्थि बिजाबखौ कमल कुमार ब्रह्मआ सुजुग्रोदोंमोन। बिथाङानो रावखान्थि सुजुगिरि। कलागुरु सोरखौ बुङो एबा कलागुरु सोरखौ बुंनाय जायो? बिष्णु प्रसाद राभा एबा बिष्णु राभाखौनो कलागुरु बुंनाय जायो। मंगल पाण्डेआ सोरमोन? मंगल पाण्डेआ जादों गिबिसिन मुंख्लं उदांस्रिनि दावहायाव भारत उदांस्रि सोमावसारनायाव बेनो जादों गिबि मुंख्लं एबा सिपाहि बिग्रायनायनि गिबि मुंख्लं जों बुंनो हायो। हादोरनि देरसिन बिजिरसालिया मा? जोंनि हादोरनि देरसिन बिजिरसालियानो जादों जौसिन बिजिरसालि एबा सुप्रिम कर्ट। सुप्रिम कर्टआनो जादों जोंनि देरसिन बिजिरसालि। भारतनि गिबि नोगोरारिया सोर? भारतनि गिबि नोगोरारिया जादों जोंनि हादोरनि हादोरगिरि एबा प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो जादों भारतनि गिबि नोगोरारि। सुबुं सम्पद बिफानखौ आथिखालाव मा बिफान होननानै बुङो? आथिखालाव सुबुं सम्पद बिफानखौ सोलोंथाइ बिफान महरै मिथिजायो एबा सोलोंथाइ बिफान होननानै बुङो। उदांस्रि सानाव गाहाय मन्थ्रिया मा जायगानिफ्राय नोगोरारिफोरनो थांखिना बिबुंथि होयो? बे जाबाय रेड फर्ट एबा लाल किल्लानिफ्रायनो गाहाय मन्थ्रिया बिबुंथि होयो। हादोरारि फिथाइया मा? जों मिथिगौ बयबो हादोरारि फिथाइया जादों थाइजौ। थाइजौआनो जादों जोंनि हादोरारि फिथाइ। हादोरनि गोजामसिन आरो दासिम थानाय राजखान्थि हान्जाया मा? हादोरनि गोजामसिन आरो दासिम थानाय राजखान्थि हान्जायानो जादों कंग्रेस हान्जा। भारतनि गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रिया सोरमोन? भारतनि गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रिया जादों सुचिता कृपलानी। बिथांखौ सुचिता मजुमदार होननाबो मिथिमोनो। हादोरगिरिखौ माबोरै बिसायख'नाय जायो? सरासनस्रायै हादोरगिरिखौ इनडाइरेक्ट इलेक्सननि जोहै बिसायख'नाय जायो। बेहाय सुबुंफोरा डाइरेक्ट भट होनो मोना बा थोंजोङै भट होनो मोना। बुहुमखौरां बायदिब्ला गंगा दैमाया लावसिन ना बुरलुंबुथुर दैमाया लावसिन? बुहुमखौरां बायदिब्ला बुरलुंबुथुर दैमाया लावसिन, नाथाय जोंनि हादराव गंगा दैमाया लावसिन। मानो होनबा जोंनि हादराव गंगा दैमाया गोलावसिन जायगा लादों। आमार सनार बांला मा हादोरनि संबिजिरारि मेथाइ? आमार सनार बांला बे जादों बांलादेश हादोरनि संबिजिरारि मेथाइ आरो बेखौ लिरदोंमोन रबीन्द्रनाथ टेगरा।
गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ मा धोरोमखौ फोसावदोंमोन? गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर'फोरनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ फोसावलांदोंमोन आरो समाजखौबो फोसाबदोंमोन। रुप कुंवर सोरखौ बुङो? रुप कुंवर जों मिथिगौ बयबो रुप कुंवर ज्योति प्रसाद आगरवालाखौनो बुंनाय जायो। ज्योति प्रसाद आगरवालायानो जादों असमिया सावथुन जयमतीनि गिबि दिहुनगिरि दिथागिरि। फंबाय बिनानावमोन, सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो जोबथ'बाय। उननि समाव जों फिन सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैफिनगोन। दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला। गोजोन्थों।